যতন দিবর কাহাম তিনি ফার্স্ট ককবরক গসপেল মিউজিক फेस्टिवल 2025 तिवे जे मीडिया पर्सन रंगनो जों कयमानि बागै बा शर्ट नोटिस फोराव जोंनो रेसपन्स होयै फाइस पाइका बेलाय बेलेके जेरावनो जतन हामबाय फैलाव ते चिनि लगिवो तंगो म्यूजिक गॉस्पेल म्यूजिक फेस्टिवल नि प्रेसिडेंट पास्टर डॉक्टर रेवरेंड नाफ्राय जमातिया चिनि लगे तंगो वाइस प्रेसिडेंट रेवरेंड पास्टर तेचिन लगे तंगो सीनियर पास्टर ज्योतिर्मय देवर्मा तेचिनी तंगो सीनियर पास्टर निर्मल देवर्मा ते पास्टर तंगो विश्वजीत जमातिया चिन दिखन तंगो सुबल देवर्मा तेचिनी उनक्लोगो प्रोपास्टर तंगो गांधी देवर्मा गे आं निजे सेक्रेटारी फेस्टिवल नि गे आं पिला जरानाय चिनी प्रेसिडेंट नो कक थाइसा थाइलै फेस्टिवल ना तै सानाबागि हाफां याफारो सुब्राय जिसु ख्रिस्टनि मुङै गाय जों दिनै खासरांजा टंथवाइजाक आके नरकनो जों मारिंखा नरबो काहमखोरों खोलायनाय सफैलायजाखा जों सारानाय मोनखाय सिबुसकां डिसेम्बर सालमारि 28, 29, 30 2025 December जों अर खुमुलुंगनो ककबरक गॉस्पेल म्यूजिकल फेस्टिवल मामला शेषका ताबुगनो ककबरक गॉस्पेल म्यूजिकल फेस्टिवल उन्नाय चिनि भरसिनो जों सावसावनो खब गाके जे रसामुं सैनाय रसाबनाय रक तामनाय रक ते रेकर्ड खायनाय रक बरक जतनो खब गेल जों जतनो खबगो सिगांबायरा नरक जोंबाय गोरोंलायदि आगे जों प्रग्राम सनामफ्रो नरकनि बुंनो जों आरो खबै रंता चिनि नाहरमोन एंगाके जोंतांनि अमनो खायनो नाय अबनो जों सिगां सायखना रसियानो आं सिगां सायखना रसिना नायनि जों चिनि ककबरक कमाजाक दंमाने चिनि कक कमाजाक दंमाने चिनि रसामो मुसुमरक तंमानि न सकमाय खिबिलायखा कमाय थांखा तिरक तंबाय माने इकेना जों सुब्राय जिसु ख्रिस्ट नो सिनिफ्रो निसमे 1971 नै सासेयानो 71 72 आफ्रो निसमिखे सिनि ककबरक थांसावै फायो सिनि रसामुंरक थांसावै फायो सिनि ककबरकनि खरा टुन बबो थांसावै फायो जत थाङै फायो कताल खायनाय थांसावै फायबायो रतमै फायबाय थाताबो इनके तामुखे रसामुं सैनाय बरासो काहाम काहाम तंबायो खरां काहाम खे रसाबनाय रवो तंबायो तै तामनाय रवो पदरे पर तामजाङै मानाय रखनो कतै खायनाय तामै रसाबनाय रवो तंगो आवरगनो रेकॉर्ड खायै YouTube रोगो कैसेट रोगो पदरे पर खायनाय कारिनाय रोगो तंगो गेसं जतनो ओ तेर ककबरक गॉस्पेल म्यूजिकल फेस्टिवल नि तेरो फेस्टिवल जतनो फाइबेरि हनै जों रिंगो ते कबगो जों आरो मालायलायनाय तै जों जतबाय आरो जतनि खरां खोनालायनाय रसाबलायनाय सुब्राय जिसुनो लबलायनाय बसजों गोथै तंमोनि मोथांखाजोंनो चिनि कक गोथै तंमोनि मोथांखा चिनि कानुं सोमुं चिनि हुकुमर आफोर जत मोथांखा चिनि ककबरक बाय
kokni khorang rasabjaknai kokborokni khorang abo kamai thangmani kathui tangmani tini thangwi phaikha ga जों आवगायनायाव सुब्राय जिसुनाव लब लायनाय आसालाव जों तेर गायलायनाय जतनो खाफां याफोरो जतनो फाइबे जारि होनाय गावबागाव हामबाय कम्पिटिशन एबा बादायलायनायाबो दंला फेस्टिवल सिबलाय कम्पिटिशन साल होनखा बादायलायजानाय साल जों संनाय आफ्राके बादायलायफेरिता दाबो गावो तैयारसै जत फायलायनाय थंलायनाय रोजाबलायनाय गायथनो लबलायनाय बोफोरनिसिमनि जेंनाय डिसेम्बर 28 आफु जेंनाय 29 30 जरा दङ आरो खमलगन Senteo y sandaro no rigne ka apni lage. ठीक है सको जतनो सुब्राय जिसुनि मंगय ओ तेरनो सारना बागै जतनो सुबालायबाय जानो जतनो सुबालायजादि जों जत सुबालायनाय जामनो सारनानि बागै औ गायतनि Sini borong bisingo kaitoni sabong tini jora bosuba nama singsake sekangi tongka abono jeng saralai nita jotoken sini advisory board ni chairman Reverend Dr. Jyotirmoy Samani Hai Angu Sabu jotono faidi rasamnai ro masanaya rasamnai ro tei तामनाय रक्सिमिनो और फाइखेंला जों जत फाइलिनाय जत सुबालायनाय साकमांबाय यागो जे तंगमनि जे सुकमनि बाइक्लायनाय जों अबद सारलायना जतनो कबगिनो आं ने कखनो मथागो हामबाय आं बायथां बोब्रा जिसुनि मुंबाय आफाकाय तो न हामबाय रिबो तेयानि लगी तंनाय सामतां सं दैफां रबनो तिनि नरक ताखुब्रक कथमा थुननाय रं बसकांगो ककबरक गस्पेल म्यूजिक फेस्टिवल न तुई कक थाइसा थाइनि सानानि जरा मानखा आनि सै सकां साइ थांनाय तो सबाय सुकुल बिनो साखा आनि सानानि आसुक तो कुरुय Yaba okok nokok tamkai o haste Tripura o kok borok bai kothma kahamni rosab mungni ter omono puila angna thang tongo angkha kawo o kok borok kothma kahamni rosab mung tam mungni tero kok borok sanai kok borok rosab mung khananai takhurok bukurok haste Tripura ni kereng Thaini kawang makaino phaibayana phai rasabmung musumung tamung bai klai afakai to no bogra jisuni mumbai loblayana awang bai thangni go tei o kokborok gospel music festival no songsanai rokningrei jotoni thanino khaka hambai kobogo tamkai o terni bagai tiar tongnani te o tiaro phainani जों फाइनानि थांफानि रोजाबनाय तामनाय रक तो tongnai no फियाबा रोजाबनाय तामनाय no कारि खोनानाय रक मा फाइनाय तांखाय खोनानाय रक फाइया हिंखाय रोजाबनाय तामनाय रकनि सामुङाबो गथग्लाक बनबागै आंले बायथां o bodol ningai debak taku bukhon thani o koimung no narugo tamkhai rasabmung rasabya tammung tanya bororogo o tero ha kufur khai tongthogui phai o terno manjak phaibai thong as khawinang mathago kaitor jotono hamari khlai thong hambai